दिनै टटेल 67 जन ओंखारगोन आरो बेखौ लिडिं खालामनो जोंनि प्लाटन कमान्डार बि गनायथि बिथांनि दैदेननायावनो फैगोन आरो बेवहाय सनितपुर बिश्वनाथ आरो उदालगुरि बाक्सा मेक्सिमाम बिनि बांसिन नोंना जायाखै नोंथांमोनाथ' नुगासिनो दा जोंथ' सारेन्डार जानानै आर्मि पुलिसनो हाथियार गथायना माबाखा गतिके जोङो सारेन्डार होनबाय थाब्लालाय बोरै जानो जोंथ' सारेन्डार नङा जों गोजोननि थाखाय सावरायनो फैदों सरकारा जोंखौ वेलकाम खालामदों जोंखौ वेलकाम खालामसेयावबो दिनै निउस मिडियायाव जों नुनो मोनबाय सारेन्डार जोंथ' सारेन्डार खालामाखै दाबियाथ' जों दासिम जोंनि केडार्सफोरखौ जों बहनग्रोगोन बिनि उनाव जों सार्टिफिकेट गथायगोन दानो जों सावरायनो हाया बेखौ नोंथांमोननि दा माखासे केडारफोरा जेलाव दं बेनि बागै मा फोरमायनो बेल जागोन साननैसोनि उनाव बेल जागोन जों बेखौ कर्टनि नियम बायदियै जों थांनानै बेलाव लाबोनांगोन जोंनिफ्राय बेनो जे नाब्ला सारखौ थाबैनो हगारनांगौ बेखौनो जोंबो लुबैयो इमप्लिमेन्टआ जानांगोन जिहेतु सुक्ति मोनसे जाबाय बेखौ जुदि इमप्लिमेन्ट खालामालासिनो दोनबाय थायोबाथ' बे मिनिंलेस बेखायनो बिटिआरखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ बेखौ जे दिनैहाय गासै 67 जन फैगोन हा माबा कामान्डारा बि गनायथि बिनि आन्दाराव ओंखारगोन जोङो गोजोन सावरायनो होननानै ओंखारबोदों दा जोंखौ सावरायनो हो उनाव जानाखि मावलांनांगौ नोंसोरो जों नुलांबाय थागोन जों मावनायखौहाय 67 शान्ति प्रक्रिया केनेके आरम्भ आलोचना प्रक्रिया केতিয়াबा ना जोङो रायलायगासिनो दङ जोङो मा होनोमोनलायो आसामनि चिफ मिनिस्टारजों ओमफ्राय जोंनि बिटिआरनि सिएमजों जोङो सावरायगासिनो दं खोथाफोरखौ दा जोंनि बिसोर मोनसेल' खोथा होदों जोंनोहाय जोंनि मानसिफ्रा ओंखारबोजोबनांगौ सिगांहाय ओमफ्राय जोङो सावरायनायखौ आवगायलांबाय जोङो दा सिसफायार लादोंना सिदा खोथा माखासे सुबुंफोरा पलिटिकेलफ्रा बिनि माखासेफोरखौ मेकिं होनना बुंदों बिनि सायाव मा बुङो बिसोरखौ बुंनो हो दे बिसोरो गावसोरहा जेबो गैया थांला नालाय गावसोरहा मा बेकग्राउन्डनिफ्राय फैदों सोरखौबा होनदों उमुनिफ्राय फैदों सोरखौबा होनदों उमुनिफ्राय फैदों आरे आफादाव मा सोरबा लेखा गोरोंनाव थांनोमोन नामा सोरबा हालुवाल' थांनोमोन नामा जिखिजाया बर'नि आफाद बर'आनो थांगोन ना बेहायलाय सोरथो आरो सोर दंबावो दस्रा मानसियालाय थांनोलाय दस्रा मानसियाथ' थांफायाना बुंग्राफोरखौ बुंबाय थानो गावसोरगानो मा जानानै दङ दा माबा आरो